लाखिनो गोनां जादों जि सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांमोननि सुक्तिखौ बै एकर्ड डे खालामखांनायखौनो मिनिं गैयामोन दिनै बिथांमोना बयनिबो सिगां बे भिडिअखौ जाय नायनो मोजां मोनो बिथांमोना नायबानो जाबाय आरो जायफ्रा इउपिपिएलनि मेम हार्डक'र लिडार बा हार्डक'र केडार बा हार्डक'र इउपिपिएल बिथांमोना नायाब्लाबो जागोन गबिन्द बसुमतारीनि माखासे स्टेटमेन्ट होनाय मैया बिथाङा जेरावखि थाङा मानो थांथों बा माबा मोनसे लामा बेखेवनाय बा माबा मोनसे बानायनाय ना बेखेवहैजेननाय बियो रायजो राजानि थाखायसो मावदों होननानै आं सानो खिन्थु ओमफ्राय बिनि गेजेरजोंनो बिथाङा मैया बिटिसि एकर्ड ना बेखौ फालिनांगौ गोनांथि गैया होननायाव जों साननो गोनां जानानै फैदों बा एसे सानथावथाव बाथ्रा खारन गावबो जे सासे बै समावहाय हाग्रायाव थानानै नांबोनाय आन्दलनकारि ना बिथाङाबो गबिन्द बसुमतारीनि दैदेननायावनोथ' एनडिएफबिआ दिनै बेसेबांबा बोसोर हाग्रायाव थाबोनो गोनां जादों बिनि उनाव गावबो बेबायदि सोमावसारनायनि गेजेरजोंनो सोमावसारनायनि थाखायनो जियालावबो थानो गोनां जादों ना जों बिएसि बिटिसि बिखौ जों फालन खालामनो नाङा बा बेबायदि फालन खालामनांगौनि गोनांथि गैया होननाया बेसेबां साननो गोनां बिएससिनि समाव जों साबेसे मुंख्लं जादोंमोन बिएससि एकर्ड जानायनि थाखाय बिएससिनि थाखाय बेखौ जों एसे नायनो गोनां मानो थाखाय बिएससि एकर्ड जादोंमोन बिएससिजों बा बर' हारिनि थाखाय बिएससि एकर्डआव जाखिनि मोनदों बेजों थोस्लाबा बा जोंनि डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जाखिनि रां फैयो बेफोरो थ' बिजों थोयैलाय आरोबो बिटिसि एकर्ड मोनसे जाबावबाय दिनै बावहायबोथ' दिनै गोबां बेफोर बिटिसि एकर्ड समावहाय बुंखाङो लायोब्ला गावजों गाव दासिमबो नारा नाथा जाफिनलायगोनसो आं बेखौ जाजानो लुबैयाखै खारन गबिन्दनि बसुमतारी डिपुटि चिफ बिथांनि बुंनायावसो आं बेखिनि बाथ्राखौ दिनैहाय बुंफिननो गोनां जादों बुंनो गोसो गैयामोन खारन दिनै बैसो थांबाय गैयाब्लाबो 60-70 बैसोनि मानसि बे मानसिखौ जोङो बेफोरबायदि बुंबाय थानोबो समाया होननानै आं सानो थेवबो बेनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बैसो जाहोलां ओमफ्राय माखासे बाथ्राफोरा खाबजायै बाथ्रा बुंनायफोरखौ बुंमारो बियो बै समाव हारिनि बाथ्रा गोबां बाथ्रा बुङोमोन दावहा नांनायनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुङोमोन जेनेरेल पलिटिकेल क्लास होग्राया एनडिएफबिआव पलिटिकेल क्लास होग्राया सोरमोन गबिन्द बसुमतारीमोन थाङै थुङै दा पलिटिकेलाव हाबगुबैबाय दिनै पलिटिसियान जाबाय दिनै ब्रेना दाल जानायफोरबायदिसो नुदों गबिन्द बसुमतारीनि ब्रेनखौ आरोखि बिथाङा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया गबिन्द बसुमतारीया खारन आं बुंनांगौखौ सिदा सिदि बाथ्रा बुंदों दाल जालांबाय बिनि ब्रेना माब्रै बै समाव 500 जननि समाव ब्रेना थिगानो दंमोन 1000 जन केडारखौ मेनटेन खालामनाय 100 जन 150 जन मानसिखौ पलिटिकेल क्लास होनायाव थिगैनो दंमोन खिन्थु दा अरिजिनेलि पलिटिकेल क्लासाव हाबगुबैनानै दिनै बिनि माखासे पलिटिकेल बाथ्रा बुंनायफ्रा खाबजायाखै बानजायाखै रायजो राजाया गनायनो बादों थान मोनदों नोंथाङा जाखिनि डेभेलपमेन्ट होदों लामा बेखेवनाय बा माबा मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाय बावहाय बुंनांगौ जेबो गैया बे डेभेलपमेन्टआ जों बिटिआरआव फैखानाय आरो मोनखानांगौखा आरो रायजो राजानि थाखाय मावना होखानांगौखा नोंसोरो थ' बाथ्राया बिटिसि एकर्डखौ मानो फालिनो नाङा बे बाथ्राखौ बुंदो दिनै जों मोनथाम एकर्ड जानायाव मोनथामखौबो फालिनांगौ बिएससि एकर्डआवबो थै गारदों जिउ गारदों मैयाबो बुंदों आं बेखिनि बाथ्राखौ बावहायबो फालिनांगौ बिटिसिखौबो बिटिसि एकर्ड बेवहायबो गबिन्द बसुमतारीनि बाय बाहागि बिदा फंबाय जिउ दान होदों कन्ट्रिबिउसन दं सोरनिबा आंनिबो कन्ट्रिबिउसन दं बै सासेनिबो कन्ट्रिबिउसन दं बेखौ मानो फालिनाङा बै जायफोर मुंख्लं जालांनाय बेफोर ओरैनो मुंख्लं जादों नामा बिएससिनि समाव मुंख्लं जानायफ्रा ओरैनो मुंख्लं जादों नामा
मुंख्लं होननाय जिनिसखौ गबिन्दआ बुजियो मोना मोनथिया मार्टियासआ मा जायनि जाहोनाव दिनैहाय बियो बिटिआर एकर्ड जानाय खांनायनि उनाव बिटिसि बिएसि बेफोरखौ गोनांथि गैया होननायफोरबायदि बाथ्राया थ' जों बेखौ लुबैयाखै नोंथाङा जेसेबां गोरों नोंनिख्रुइबो साबसिन हामसिन गोरों साननो हाग्रा बर' रायजो राजानि गेजेरावबो दं सोरबा नङा सोरबा सासे जाय आबादारि आबाद मावनानै जाग्रा सानफ्रोमबो खामानि मावग्रा बिथांमोनाबो दिनैहाय बिएसि एकर्ड जानायखौबो फालिनांगौ बिटिसि एकर्ड जानायखौबो फालिनांगौ होननानै बर' रायजो राजाफ्रा बुङो अनलि बिटिआरखौल' फालिनांगौ बा मानिनांगौ बे नङा दिनै जेसेबां बिटिआरआव बिटिसिआवनो होन बिएससिआवनो होन मुंख्लं जानाय बेफोरनि जेसेबां मार्टियासम दं बेफोरखौबो बिबार माला गानहोनांगौ बोसोरफ्रोमबो जि समाव बिएससि एकर्ड जादों बे समाव बेखौबो फालिनांगौ जि समाव बिटिसिआ एकर्ड जादोंमोन बे समाव बेखौबो सेलिब्रेट खालामनांगौ बिटिआरखौबो खालामनांगौ आं बुङाखै जे अनलि बिटिआरखौल' खालामनांगौ मोनथाम एकर्ड जादों मोनथाम एकर्ड डेखौ फालिनांजोबगौ जायनि समाव जाय खालामदों बिसोरनि समाव इनभाइट खालामलायनांगौ लिंहरलायनांगौ सेलिब्रेट खालामनांगौ गाजा गोमजा खालामनांगौ बेफोरखौ ओरैनो मोननाय जिनिस नङा बेफोरो थाङै थुङै जों माखासे बेफोरबायदि पलिटिशियानफोरनि बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ जुदि नायोब्ला माखासे बिथिङाव लाजिनांथाव बाथ्राफोरखौ जों बुंलायनायफोरखौ जों खोनानो मोनो धोरोमफोराव जुदि लिंहरलायलायोब्ला ज' जाजाय बिपिएफआबो थाङो इउपिपिएलआबो थाङो थांलायनांगौ बेफोरबायदि ज' जाजाय थांलायनायखौ बा खाथियाव जिरायलायनानै मोजाङै रायलायलायनायखौ जुदि नुयोब्ला जों मोजां मोनो एसेब्लाबो थेवबो पलिटिक्सआ पलिटिक्सखा लोगो गैया बिथांमोननि थाखाय पलिटिक्सनि थाखाय खोथा बाथ्रा बुंनायफोराबो मोनसेबो आंगो लोगो होननाय जिनिस गैया थ' जेखियानो जादोंला मानो गबिन्द बसुमतारीनि जि स्टेटमेन्ट होनाय बिथाङा अदालगुरियावहाय बै स्टेटमेन्टनि थाखाय आं बेखिनि बाथ्राखौ लाबोनो गोनां जादों आरो नङाब्ला लाबोनांगौ दरखारबो गैया बिथाङा जि समावनो गोरोन्थि बाथ्राखौ बुंगोन जि समाव सहायनो हायै बाथ्राखौ बुंगोन अब्लानो बुंबाय थागोन जों अफ्रिया आरो रायजो राजायाबो बुंबाय थागोन दिनै बिथाङा गोबां बाथ्रा बुंबावनांगौ दङ बा ओंखारलाङो हारिनि बाथ्राफोरखौ बुङोब्ला बिथांनि जेखिनि बाथ्रा बुंनाय ना बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि बुंनायखौ खोनायोब्ला नुयोब्ला दुखुबो नाङो मालाबा रागाबो जोंनोबो ओंखारो गबिन्द बसुमतारीनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों खोनासंग्रोनानै लाबोनि जिहेतु बिथांमोननि सुक्तिनि उनाव बिथांमोननि सुक्तिया जोंनि थाखाय खामानि फैयाखै होननाय फिलिं खालामनाय रायजो राजाफ्रा गोदान सुक्ति खालामफिननो गोनां जादों जि सुक्ति खालामखांनायनि उनाव बिथांमोननि सुक्तिखौ बे एकर्ड डे पालन खालामनायखौनो मिनिं गैयामोन दिनै बिथांमोना जास्ट गावनि एक्जिस्टेन्सखौ रायजोफोरजों रिजेक्ट खालामजानायखाय गावनि एक्जिस्टेन्सखौ देखायफ्लानो थाखाय बे सुक्तिखौ पालन खालामदों खिन्थु बे हल एरियानि जौगाथायनि थाखाय हल बर' जातिनि थाखाय बिटिआर ओनसोलाव जेसेबां रायजो राजा रायजो खुंदों बिथांमोननि थाखाय बे मिनिंलेस इउपिपिएलनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी एनडिएफबिनि बै समाव जेनेरेल सेक्रेटारिमोन जेब्लाखौ जमा एनडिएफबिफोरा थायोमोन जेनेरेल सेक्रेटारिमोन गबिन्द बसुमतारीया नोंथांनि बाथ्रा बुंनायफोरखौ खोनानानै एसे मिनिनोबो ओंखारदों मालाबा बायदि रोखोम मिउजिक लगायना होनानै मेथाइसो खालामनो लुबैलायलाङो थ' बाथ्राखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आरो बुंनोबो सानाखै बे जानला मानला खोथा बुंनायनि सायाव बुंलाबाय थाबा मालाय माथो जानाय नङा होमबा एसे बाथावथाव भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावनो दोनबाय जय बर' हारिनि